गुड मर्निं लोगोफोर, जों दिनै फुङावनो ओंखारलायबाय शुटिंनि थाखाय रेडि जालायबाय लोगोफोर। जों दा ओंखारलायबाय शुटिंआव थांनो। दिनै शर्ट फिल्मनि शुटिं दोङो। जों दा बेयाव थांनो ओंखारलायबाय लोगोफोर। नायलांबाय थादो माबायदि जायो, दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोननो। बिदिब्ला लोगोफोर उनाव जिराय, नोंसोरो सिगाङाव जिरायगोन दे आङो। हावा मोजां आरोलै ओजोंहाय 60 खोमा दाबो ना 59 61 बगाजुलि थांगासिनो लोगोफोर। जों दा शर्ट फिल्म शुटिं दङ, बेनिखायनो जों दा बगाजुलियाव थांनो रेडि। दा थांगासिनो जोङो। दसे समनि उनाव बगाजुलि सहैगोन। थांना नायलांबाय थागोन लोगोफोर भिडिअखौ। जों दा थांगासिनो रङियानिफ्राय बगाजुलि। सिगांनिफ्राय मावबाय थानाय जोंहाथ' दा दिनै फिसालाया सिगांनि गैयामोन, खामानिबो मावामोन। ओमफ्राय बोरैबा मिथा पान दखान फिसा होबायलै, गय दखान। ओमफ्राय दिनै इसे गाबोन इसे, दिनै इसे गाबोन इसे खला तामुलपुर सफैलायबाय लोगोफोर। तामुलपुर सफैलायबाय जोङो दा। तामुलपुरनिफ्राय थांनोसै बगाजुलि। नोंसिनि थाङा मोजां। बिथिं थांबा माथि मोनहैगोन? भुटान मेला। जों बगाजुलि सफैबाय लोगोफोर, बगाजुलि। लामाफोरा डेन्जार बगाजुलिनिया। दिनैसो फैफेरबाय जों। हाग्राबारि गेजेराव सफैबाय एबारो। बिराद डेन्जार जायगायाव फैबाय एबारो, एकदम फैफेरि जायगा। जोंना बे जायगायाव मोनसे शुट दङमोन, बै हाजोनिफ्राय बन लानानै फैनाय। जोंना बेनि शुटआ जोबथ'बाय। जों गुबुन जायगायाव थांलायनोसै। बारलाबगासे जोबलायबाय लोगोफोर। हाजो सेराव लाफैदोंमोन, बगाजुलि हाजो। जोबथ'लायबाय जोंना शुटिंआ बेयाव। जों दा बेनिफ्राय थांलायनोसै तामुलपुर टाउन, बगाजुलिनिफ्राय। जोबथ'लायबाय इयाव। देलायस्रि टाउन मोनफैलायबाय, देलायस्रि बाजार। जोंना बेयाव एसे शुट दङ देलायस्रि बाजाराव। जों बेयाव फैलायबाय, शुट लालायनोसै। जोंना बसफोरा ओंखारफैजोब्बाय बेयाव। बना बन फाननो फैदो जोङो लोगोफोर, बन फाननो बगाजुलियाव। देलायस्रि नै बन बेपारि। बन बायनोबा लोगो मोननायनि उननि न'? टिंटां बन। गारि लाना फैनोसै। दे होमबा आङो बिखौनो गारि लाना फैनोसै। जागोन दे। इयाव नाबफागोन इयो। बनखौलाय बेसेबाङाव फानखो आबै? बनालाय 150 थाखायाव हरदों आबौ। बगाजुलिनिफ्राय गिदिं गिदिं सफैलायबाय तामुलपुर लोगोफोर। एबार लास्ट शुट जोंना। नैबे न'आव लास्ट शुट जागोन जोंना। जों दा तामुलपुराव दंफैयो। नायलांबाय थादो लोगोफोर। दसे समनि उनाव जोंना शुटआ एन्डिं जासिगोन। जों खिन्थिलांनोसै लोगोफोर, नायलांबाय था। बिथाङा जाहैबाय फिसाजो। नाम बताओ। जारिमिन बर'। क्लास भी बोलो। 4 क्लास में पढ़ रहा है वो अभी। कौन सा स्कूल में? केबी स्कूल, तामुलपुर में ना। वो बहुत अच्छा है।
जोंना शुटिंगा जोब्बाय लोगोफोर नै नानिया एक्ट्रिस जादों एबार एक्ट्रिस फिसा डेन्जार एक्टिं खालामखायो बिथाङा एक्ट्रिस फिसा बिनि नामा मामोनलायनो मामोन जारिमिन बर' तामुलपुरनि बिराद मोजां एक्टिं खालामो दे नानिया जारिमिन बर' जोंना दा शुटिंगा जोबथ'बाय जों दा बेनिफ्राय ओंखारलांनोसै लोगोफोर हरबो जाबाय दिनैनि जोंनिया भिडिअ बेखिनियानो लोगोफोर जों दा शट लाखांनाय शर्ट मुभिनि मुङा जाहैगोन फिथाइ जों बिनिनो पार्ट 1 खौ सिगांनो हगारखांबाय LS प्रडाक्शन इउटुब चेनेलाव जों दा नैथि खोन्दो हगारगोन बे इउटुब चेनेलावनो हगारगोन LS प्रडाक्शन इउटुब चेनेलावनो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन लोगोफोर सेमायाबो थांफा नागिरदों नै लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो आं फोजोबनो सानबाय मानोना बांद्राय भिडिअबो लानाय जायासै बेनिखायनो बेखिनियावनो फोजोबथ'नोसै आङो चलो चलो चलते